जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 39थि बोसोरसालिया जथुमा आरो जनाय दखरा एबसुनि खुंगा 24थि आरो दखरा आइजो आफादनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंनो बे समाव आबुङै लाहार फाहार। ओनसोलनि माइदांस्रि गामिनि गेलेग्रा फोथाराव 19 आरो 20 नभेम्बराव गासै साननैनि हाबाफारिजों मोनथाम आफादा जथायै बोसोरसालिया जथुमाखौ खुंनो लाहार फाहार जाबाय। बे जथुमानि हाबाफारियावनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया, गाहाय आलासि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया जर'खा आलासि महरै बाहागो लागोन। बानजाय आफादा फोरमायनाय बादिब्ला साननैनि बोसोरसालिया जथुमायाव गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ लाफानाय जादों। जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 39थि बोसोरसालिया जथुमा आरो जनाय दखरा एबसुनि खुंगा 24थि आरो दखरा आइजो आफादनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंनो बे समाव आबुङै लाहार फाहार। ओनसोलनि माइदांस्रि गामिनि गेलेग्रा फोथाराव 19 आरो 20 नभेम्बराव गासै साननैनि हाबाफारिजों मोनथाम आफादा जथायै बोसोरसालिया जथुमाखौ खुंनो लाहार फाहार जाबाय। बे जथुमानि हाबाफारियावनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया, गाहाय आलासि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया जर'खा आलासि महरै बाहागो लागोन। बानजाय आफादा फोरमायनाय बादिब्ला साननैनि बोसोरसालिया जथुमायाव गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ लाफानाय जादों। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।